सिलावथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि मावखुलियावनो दिनै 12 जुन बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं रुंसारि सुजित नार्जारि बिथांनि 39थि थैनाय सान जिथुनाखि बे फालिथायखौ दख'रा आफाद हिसाबै जोंबो दख'रानि मावख'आवनो फालिदों। बिथाङा सासे गिबि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथां सुजित नार्जारिया 1972 मायथाइनि 8 जानुवारियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो बिथाङा 1987 बिथाङा रुंसारि जालांदों। दा बे खम बैसोआवनो बिथाङा बे सोमावसारनायाव बाहागो लानानै 14-15 बोसोर बैसोआवनो बिथाङा दिनै बर' जाथिनि थाखाय बेसेबांबा गेदेर मोनसे सोमावसारनाय आन्दलन जिथुनाखि बड'लेण्डनि सोमावसारनाय बे आन्दलनाव गावनि जिउखौ बावलांनानै बयनिख्रुइबो देरसिन हारिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय बिथाङा बिहोमा अबदान होलांबाय। बिथांनि बे रुंसारि जालांनायाव जों अरायबो दुखु फोरमायो बर' हिसाबै। दिनै बिथाङाबो सासे लाइमोनमोन, बिथाङाबो सासे बर'नि गोसोआव बर' जाथिनि थाखाय सेन्टिमेन्ट गोनांमोन। दिनै बिथांबायदि जोहोलावा जोंनि गेजेराव थायोमोनबा गोबांखिनि जोङो बिथांमोननिफ्राय माबा मोनसे मोनबावनो हागौमोन। अब्लाबो बिथाङा बे खम बैसोआवनो बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लानाय रुंसारि जालांनायखौ जोङो दुखु मोननायजों लोगोसे बिथांखौ अरायबो बर' जाथियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिया अरायबो मान होबाय थागोन। बेखौनो जोङो दिनै बिथांनि 39थि थैनाय सानखौ जों दख'रा आफादाव बिथांनि सावगारियाव जोङो बिबार बावदों, मुंख्लं खाम्फायाव जों बिबार बावदों। बे हाबाफारिखौ जों लादों। बे हाबाफारियाव जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रुपनाथ मोसाहारि मानगोनां बिथाङा बाहागो लादोंमोन आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अनिल बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो दख'रा आफादनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि थुनलाइ नेहाथारि जोंनि मावथि बिथांमोना बाहागो लादोंमोन। नंगौ, थारैनो जेब्लानोखि समाव बे एन्टायार आसामाव जोंनि बर'फ्रा बै समनि जेराव बड'लेण्ड सोमावसारनायनि बै समनि थासारिखौ जोङो जारिमिनखौ उनथिंनानै नाहरोब्ला जोङो बेखौनो नुनो मोनोमोन। बै समाव बर' हारिनि थाखाय राजनिथि मोनथाय, सोलोंथाइ मोनथाय आरो गावनि थांना थानायनि जिथुनाखि अधिकार मोनथाय, हा हुनि मोनथाय जोंनियाव बे सुबिदाया गैयामोन। आनोखि जोंनि फरायसाफ्रा जोंनि गामियाव थानाय रायजो राजाफ्रा मावना जानो बा सोलोंथाइ लानोबो मोनसे मोजां सुबिदा गैयामोन। जेरैथिंजायनिफ्रायबो फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो नासयनाय, गादबनाय, सुसिनाय, दा बेबायदि अयथासारखौ जोंनि बर' हारिया मालाबाबो सहायनो हायाखैमोन। जायनि थाखाय आलादा रायजोनि बड'लेण्डनि सोमावसारनायखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन दैदेननानै बर' हारिनो आलादा रायजो मोनबाल'नो बर' हारिया गावनि मोनसे आबुं मोनसे हारि हिसाबै थांना थानो हागोन। गावनि मोनथाय, रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ मोनथाय गासैबो थामोनथा हा हुनि मोनथाय अधिकारखौ लानानै थांना थानो हागोन। बे सिन्थाधाराजोंनो बर' रायजोखौ खौसे खालामनानै बड'लेण्डनि आलादा रायजोनि आन्दलनखौ बिथाङा दैदेनबोबाय थादोंमोन। दिनै बिथांमोननि जि अबदान, बिथांमोननि जि बिहोमा, बे बिहोमानि गेजेरजोंनो दिनै बर' हारिया नैबे आथिखालनि थासारिसिम मोनफैनो हादों। गावनि राव हारिमु एसेब्लाबो जोङो बे मुलुगाव सिनायथि होनो हादों। दिनै मोनथाम गोरोबथा जाखांनायनि उनाव बर' हारिनि मोनथाम गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै बर' हारिया बिटिसि हिसाबै मोननो हाबाय बा बिटिआर हिसाबै मोननो हाबाय। आसामनि बिथोरावनो मोननै काउन्सिल मोननो हाबाय। जेरै बिटिसिनि बायरायाव जोंहा बर' कसारि गाव हायुङारि खुंथाय, दिनै आसामाव बेबायदि मोननै काउन्सिल मोननानै बर' हारिया दिनैसिम गावनि मोनसे थासारिखौ लानानै जुजिबाय दङ आरो बेबायदिनो बर' हारि गेरेमसा बर' माहारि दानायनि बड'फानि जि सिमां बेखौ मोगथाङाव महर होनो दानि बर' लाइमोनफ्रा नाजागासिनो आरो बे लाइमोनफोरखौ दानि लाइमोनफोरखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों हारिखौ जेब्लायबो सिबिनांगोन, हारिखौ मोजां मोननांगोन। जोंनि जा लाइमोनफोर फरायगासिनो दङ बिथांमोना गोसो होनानै फरायनांगोन। गेलेनाय बिथिङाव जायफ्रा गेलेना दङ बिथांमोना गोसो होनानै गेलेनांगोन। हारिमु बिथिङाव जायफोर जोंनि फरायसा फरायसुलिफोरा गोसो होदों बिथांमोना हारिमु बिथिङाव गोसो होनांगोन। बेबायदिनो हारिखौ दानाय लुनायनिफ्राय लानानै मावनाय दांनाय, गावनि रायलायनाय, गाननाय जोमनाय गासैबो बिथिंखौ हमथाबनानै जोंनि लाइमोनफ्रा जुदि जोंनि हारिखौ गोजौ फारसे लांनायनि सिन्था खालामोब्ला निस्सय हारिया सानसे गेरेमसा बर' माहारि बड'फानि जि सिमां बेखौ जाफुंसार होनो हागोन।